नै नायदो लोगोफोर जोंहा न' गोदान लुदो आरोना जोंहा हौवा हिनजाव थानो थाखाय नायदो ओमफ्राय नै हाग्राबारि ओरैयावनो लुदो आरोना जानि एक्टरा लुगासिनो दं नै माला ओंखारगोनथाय नायनो हागोन आरोना अमा गन्द्रा सेरावसो लुदो नै जोंहा ओंखारसिगोनानो नै एकदम लुनो बिराद लुनो बायो माने लुनो होजाबाय दा ओमफ्राय नै थिननायखाय एकदम जानला मोनला लुगासिनो दं आरो अमा गन्द्रा सेरावनो लुदो नै लोगोफोर नायलाय अमा गन्द्रा इयावनो थासिगोन नै इयो आंबो थानांसिगोन आरो उफाय गैला मा होनो आरो नै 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 नायदो गाइस मा होनो नोंसोरो नैबे हाग्राबारियावनो लुबाय मेंगुलायबाय बिसोरानो हेलौ मिस्टार रागा जोंनायदो दा गोलोमफ्रुनायदो दा सबखेना हरजायाबा गेव थुजाबासो आइनो गनदो होसिनहरदोआनो रागा जोंनानै बिसोरा हारसिंनो मावगासिनो दं नै एकदम न'आबो एसे खथाया गिदिरानो नै बैसां खालामोनो आरो बिदि मा खालामोनथाय मिथिला आरो बैसाङावसो दोनसिगोन आंखो सान्दुं गोसायाव जाद मावनो होयो होननानै रागा जोंसोगारदों नै आंदो नांलायगासिनो दङ नै आंनि अमाया मा खालामना दं मुस्कुरानिया बेखौ नायनि आं दायो नैबे गन्द्रानिफ्राय खावनजोब्बाय आरोना अमाखौ बेरासो दुमना होबाय नै इथिया खि थांग्रायावनो बेरा दुमना होबाय होमबाबो थाङो आरोना जोंहा पाइपजों माबायो नालाय सुस्र'यो नालाय ओरै खारलांजोबो आरो बेरा दुमना होबाय थख' नै गुसुनो नै थख'निसो गुसु जायो आरोना थान्दानो माने अमाफोरा थानो मोजांथार मोनो ओमफ्राय नै गन्द्रा सेरावनो आरोना अमा गन्द्रा सेरावनो न'खौ लुबाय नै न'आबो जाथारा आरोना हारसिं लुनाय मानसि नालाय एकदम जानला मोनला लुबाय थायोना थाया उनाव नुसिगोन आरोना लोगोफोर ओमफ्राय नै अमाया नै खावनजोब्बाय आरोना लोगोफोर नैबेयो साथामनि जमानि आरोना देरबाय एसे ओमफ्राय नै अमा खासिया नै अमा खासिया ओमफ्राय नै मुस्कुरानिया आदारखौनो जाजोबनो हायाखै नामा मुस्कुरानि उदै गेन्दाव दाउ उदै गेन्दाव दाउ नै मुस्कुरानि आंना उदै गेन्दाव दाउ बैसांफोर नालाय नै एकदम खुगाया गोलाव ओमफ्राय उदै गिदिर एसे जाबानो उदैया तिल जायोना इदि होयो आरोना गोदनाया बौवो नालाय इदि माबाखौ दै पाइपखौ माबा सोना होदो आरो आबौआ सोना होदो आं रोङा नालाय बारा उन्दुलांगोन आरो दा खुरना होबाथाय जोंनि अमाफोरा बिराद गोमोन जायो आरोना लोगोफोर एकदम खुरना होबानो माने उन्दुलांखायो थ' ओंखाम जानोसै सनाहाय ओंखाम जानोसैथ' कुरकुर मा कुरकुरहाय कुरकुरनो सैमासो बाहायबाय माथो कुरकुर होनदों आंखो ओंखाम जाखांबा खामानि मावला दे होनबा ओंखाम खुरथ' हाया आं खुरथ'थारा हाया ओंखाम जाखांबालायनो खामानि मावानो एसे बादुला फुङावबो बुरखायसो मावहोनांगौ खामानिखौनो एकदम बुरखाय फोजानानै साहा लोंनोसै सिखारदो फोजानांगौ आरोना मानो आखाइ सुहैखो गेदेरफोर मोनानो गैया थगायदो साय नोंखौ ओंखाम जानो होननानै सर मा एसे बादुला ओंखाम जानोसै होननाय लोगो दुबफुं सिखारना फैखाबाय
थस होनलाय खामानि मावहैग्रो आं मिथिया आब'बो गैया गेदेरफोरबो गैया स्कुल दोनलांदो माबाखौ महिमाखौ ओंखाम जानोसै होननाय लोगो लोगोनो माने दुफुं सिखारना फैखाबाय आरो बियो जानोसै ना मा लोगोफोर ओंखाम जानोसै होननाय लोगो लोगोनो माने आथुर जानानै फैबाय ब्रा इयो मा नागिरदो नों इयाव मा नागिरदो मा नागिरदो नोङो मा लोंखो मानो नागिरदो दैयानो माबासो जाबाय खोमा गथा जाना दं दैयानो आयौ ओमफ्राय नों मानो इदि होलाबायखो गुसुथार गुसु जायो दैयानो सेस आंना सिजोब्बाय नै मानो इदि होना होनांगौ गथाखो ओमफ्राय खामानि मावनायानो दसेनो ओमफ्राय आं होनफ्लांबाय बोरैबा ओंखाम जानोसै होननानै दैबो लोंनो मोना होमबा आखाइ सुफैदो जे आरामनो ओंखाम जानोसै होनफ्लांबाय ओमफ्राय दुफुं सिखारनानै आखाइ सुफैखाबाय ओंखाम जानोसै होनबानो इदि हाखु दाखु गुरलाब गुथाब जालाबायोहाय मासे गोथावलै दैया दैयानो गोथावलायनो हाथायसो साजोबो आंहा इदि गुसुखौ लोंबा थिग थिग होनलायलाङो दसे मावबोनांगोन ओंखाम जानो जायाखै टाइमा दासो 8था जादों थ' ओंखाम जागोन ना ओमफ्राय नोङो ओंखाम जानोसै होननाय लोगो लोगोनो दुफुं सिखारना फैनाङा ना नोङो इदि आसरितसो मोनदों आंथ' मानोबासो होनफ्लांना लानाय मोनथारदों आङो लोमनाय मानाय बोरै जानो एसे थान्दा जाग्रोनांगोन ना बोरैबा होनफ्लांना लानाय बायदिसो मोनदां नोंखो अबे ए है मालाय थांफिननो हाखायो नै ओमफ्राय इखे माथो फारौआ थांनोनो हायो मुस्रि सोंलायलायनायानो ओइनियाव फारौ खाना होदो आरोना गेदेरफोरा कार्टन बेयाव दैथो होननानै खाना होदो नैयाव लारि लारिनो इयाव मोनसे थ' ओंखाम जानोसै होननाय लोगो लोगोनो हाय पाय दुफुं सिखारनानै आखाइ सुफैखादो होनदों नोंसा बाबुआ ओंखामाथ' दहायनो मोनबाय आब'मोन गैया ज' जाखानोसै होननानै मा जादों होनलाय साना जोंहाबो थाङा संख्रिफोरनो दा खाना जागासिनो दं आइया आंबो जाबाय गलियाव जिरायना दं आरोना दाउफोरानो गदो नै आइनि गफायबाय गफायबाय गरमाव थाबनो गफायो खोमालै नै आब'नि नै गफायबायनो नै जोंहाना लारि लारि दाउ बिराद दंखायो जोंहाना मोनसे आब'आ संदो नै हांसो जोबग्रा नै गाइस दें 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 नैयाव गदो आंनि आरोना आंनि जिगाबावनो दैबायब्रा खाथाखौनो लानो रोङा जाम्बिथार जिगाबावसो आराम गाखोना दैफैबाय आख' माइसो जाम्बि दावथाय नै नैयाव मैगंफोर नागिरदो ने बाबाया जावग्लिगासिनो दं इखियासो फोसिगोन एबार सिगांनो होनबाथ' गोबोरखौ गारबाय थानांगौमोनलै बाबाया जावग्लिगासिनो दं ओइ नै सिगांनो गोबोरखौ गारना होखाबानो जायोमोन नैयाव मोननैसो फोबाय नै एसे ओइनो मोनसेबाव खाथाख'आ लोगोफोर इयावबो दैगासिनो दङ नै जाना फुख्रिया दै रानबाय आरोना ना हेगारदों मैया सारदोंमोन नाया जि थाबनो रानखायो ना दङ ओइनो नाखौ देखायनो र' लोगोफोरनो बारा देराखै आरोना
नाया बारा देराखैलै लोगोफोर ओइ नोंसोर थांनानै देखायनो दं फैसा गारदोंमोन नै मानसिखौ नुनानै थांजोब्बाय नै मालाय खारथिंगासिनो दं नाफोरा कारेन्ट गाज्रिया जि दंखायो नै सायलायावसो माबाजोबना आरो नङाबा गोलैजोबगौमोन नोंसोरो फिथाइखौ थिखांनो हानाय नङामोन दाख्लै नांसि फिसा फिसाफोरा जि गिदिर गिदिर देरबाय आरो नै खेब माथाम दं मासे मानै माथाम माब्रै माबा सयथा सातथा दं आरोना ओइनि बिमाफोरा माने नै फिसा फिसा जालायबाय नै बिसिनि फिसा फिसा ओमफ्राय आख' मासे फिसा फिसा जालायबाय नै जेव जेवथार ओंखायनो माने जायगाफोरा बारा मोजाङै थाया आरोना नैफोरो दाउना आदार होग्राफोरा बेफोरो बेफोरावनो होलाबायो आरोना दा जेबो गन्द्रा सन्द्रा खालामजायाखै नालाय ओइ मावफिनबाय बिसोरा ओंखाम जानोसै एबार हिन्जावानो रांखिनिथार नालाय थिनफिनथारबाय बिसोरा अन्थाव बाथाव मावफिनथारनांगौ जायो सिखारना थांदोंमोन लायो दुफुंनो मा बादुलानि खामानि खाबजोसो इदि हायखांलायनाय नोंसोर जेबो मिथिया खामानि मावनाय मिथिया थफिया खुब गोसोम जाबा जाथो अबेनिबा थफि गानलायलायनाय गोसोम जाबा जाथो आरो नोंखौलाय सोर नायबावनो दालाय गोसोम जाबा बांसिनसो नायो आरो सोर नायबावगोन दे दा इउटुबफोराव गोसोम जाजोबनाय मालायफ्रा सोर नायबावगोनसो नोंखौलाय दालाय ओंखाम जानोसैथ' आब' मोनफैबाय रागा जोंबायलै बेटाया जानो दा आरो नों ओंखाम जाखांबा मावनायानो नंलाया खामानिखौनो इमान गरमावबो मावनो माबायदिथाय अननायबो गैया सोरना अन्थाइ बिखासो मानसिया मा जादों गरमाव ओरैनो थानो हाया आरो खामानि मावनो थिनबावदों बिसोरानोलाय ना हाजिरा लानो फैसा हर होमबा गावनो हाजिरा होआख' गावनोनो हाजिरा होनांगौलायनो बिदि आदार होग्राया जाना दाउफोरनो आदार होग्राया नै जाना टेक्ला बसा दासो फैदों मेथाइ जालायलायनानै आबखौ दोननो थांनायानो मेथाइ मोनजाबाय हा दे ओंखाम जानोसै एबार दुगैनोसैब' हा सरि दुगैनोसैनो नै गामसा लायनो फैबाय र' गामसा लायना फैनो हा सरफोर लांसो नुहुरदों माथो गोजाननिफ्राय नै इसोर न'आनो बिदि जाबाय आयु हा गोलैलायनोसै नै खुमब्रा बहल मानबाय होग्रा सायला बायदिसो नुहुरदों माथो दाहाय सहैगोन माबा गामसा बिहरदो दुगैखानोसैनो ओंखाम जानोसै ओमफ्राय बिसनाफोरखौबो साफा बनायना दोना इयो लास उन्दुनानै बिसनाफोरखौ नुद' नाय गामसाया ओमफ्राय बाहेरनिफ्राय हरगोन आंखौ आङो नैनिफ्राय खोरखिनिफ्राय बाहेरनिखौसो देहाय दे बाहेरनि गामसाखौसो नांगोन बोरा मानसिया बहाय खारखो नोदो दुगैदो ओमफ्राय ओंखाम जानोसै फैलायदो बालाय स्टिलनि गामसायानो दुगैदो ओमफ्राय ओंखाम जानोसै मा नांखो र' आयै हाबथारसिगौमोनहाय बेथनबो नै दसेयावनो आखाइ हुलायो ओंखाम जानो दै बहला जाना बहला
फिथाइ थायगासिनो दङ गोजौआवसो ओइयावसो बोग्रिबाङावसो मानबायजोब्बाय दुगैदो दे ओखि सना दे दुगैदो माबार नोंखौ खिनाय दुगैनाय हासुनाय जानाय लोंनाय खालामबाय थानोसै होनबा जोंहाना नै दैया ओंखारबाय थायो इदिनो दे दुगैदो ओंखाम खुरैनोसै आं ओंखामा दहायनो खुरना जाहोखांबाय खुगायावनो खुरना जाहोखांजोब्बाय आं हौवाखौ दा आरो लाजिसोदो दोनबाय दै लोगोफोर